उदालगुरियाव फिन सासे बर' सुबुंनि गोथै सह। उदालगुरि जिल्लानि फानेरि ओनसोलाव बोखांनो मोनदों सासे बर' सुबुंनि गोथै देहा। थैनाय सुबुंखौ 4 नं बुथियासां गामिनि सरासनस्रा खामानि मावनानै जाग्रा जितेन बर' होनना सिनायथिनाय जादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला फानेरि थानानि बेंखनाव थानाय 4 नं बुथियासां गामिनि थागिबि 3 हिनजावसा गथ'नि बिफा जितेन बर' मुंनि सुबुङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो गामि साखाथिनि मोनसे अन्थाइ क्रेशार मिलाव हरनि समाव फकलेन्ड गारि नेग्रा खामानि मावबोगासिनो दंमोन। मैया मोनाबिलि समावबो बेबायदिनो गावनि खामानियाव फैनो होनना ओंखारबोदोंमोन जितेन बर'आ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि दिनै फुंबिलिनि समाव जितेन बर'खौ गिथिबारि दैसायाव थैनानै थानाय थासारियाव नुनो मोननाय जायो आरो बे जाथाया ओनसोल नाङैनो मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोयो। जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो फानेरि पुलिस बिफाना जाथायथिलियाव फैनानै खौरां लाफैनायजों लोगोसे थैनायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो। बे समाव उदालगुरिनिफ्राय केमेरा पार्सननि हेफाजाबाव सोरांसार बाग्लारिनि रिपर्ट बड'सा। जितेन बर' बियो माबा बरलिंनि सुगिदार ओमफ्राय आरो माबा देउरिबो मानसिया ओमफ्राय गारिनि आरो एलसि गारि बेखिनियानो आरो मोनायाव माने आंबो न'आव थानाय जायाना ओमफ्राय आरो बागानाव थाङो आंबो दुखिया मानसि खामानि मावनाय ओमफ्राय आङो टार्निं गिदिंनायावहा लोगो मोनबाय आंखौ बुंबाय आरो नेवले आं थांनोसै होननानै खुलुमबाय ओरैनो आंखौ खुलुमना बायदि इयावल' माथो होनायानो आङो। जौआथ' बिसि लोङाखै खासि मस्लासो मानसिया खासि मस्लासो एसे लोङाखै। लोगोआव टर्स लाबोदो बेनिफ्राय मबाइल दोङो ओमफ्राय साइकेल गंसे दोङो। बेखौथ' मोनाखैदां ओइयाव दोङोबालाय दैयावहा नांथाना दोङो मोनाखै बे साइकेला बेखौ मोनाखै आरो बेखिनियानो आरो बेयावथ' खाफालावहा जखम जाजोबदो खर'फोरा बुख्रांजोबदो ओमफ्राय मेगनावबो सौनाय सिन दोङो दागो गोजा आरो खुगाफोराव नैबे गन्थङाव इयाव नांलायनायथ' रावदोबो नांलाया दखं बियो रावदोबो नांलाया ना बेंगलिफोरजोंसो माय थरखा थरखि जादोंमोन नामा इसोर नेबाय बायनायाव बेंगलिखासे लोगोआव लायोमोन इयो ओइथिंनि इन्द्र नाम इन्द्र नाम इसोर खानदोन थायोमोन आरो जमा थायोमोन। ओमफ्राय बे फैदोंना फैयाखै मानसिया ओमफ्राय सोरबानो इथिं बाइकआव थांनायावहा बाइक इमान जर सलायदो होननानै फंसे नामा रायदोंमोन इयो जाना मा खालामनो गथ' खानै दोङो आरो हौवासा गथ'बो गैया नालाय फिसा हिनजावसा खानै दोङो मा खालामनो जेबोथ' उपाय गैया आंहा मानसियाबो आरो बिपिलिंग खामानि मावनो हाया बेफोरखौनो नेसाब बायना जायो आरो आंबो हाजिरा हुजिरा मावो गरसे गरनै मोनगोनदां आंना गथ' गथायनि थाखाय फरायनायनि थाखाय सरकारनि मा मोननो आरो जेबोखौनो मोना आरो बिपिलिंगनिबो जेबो मोना इयो जेबो सुबिदाखौनो मोना निसाय आंनि देहाखौ नांगौ आरो मा नांगौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेयाव दै गोथै सह मोननाय जादों नोंथांमोननि गामिनि नामा? जोंनि गामिनिनो मा नाममोन? जितेन बर'। मा मावोमोन बिथाङा? बिथाङाथ' दा गामिनिबो दैनि सुगिदार बरिंनि ओमफ्राय नै दैसायावबो इयो माबा फकलेन्ड केसारनि फकलेन्ड सिनग्रेबेल जावनाय बेखौबो नेयो सुगिदार बेयाव मियायो माने बेफोरबायदिनो फायदोंमोन फायना बोरै मा जाखो बेखौबो जोंबो मिथिस्लाबनो हायाखै माने पबित्र टेकानि टेका बेसेबां गोबाव जाखो बे खामानि मावनाया जाबायदां दै 6 माससो जाबाय नामा बारबाय ने बोसोरसे जाबाय आरो थांनाय बोसोरावबो मावदोंमोन देग्लायबो मावदों। मानसिया बेसेबांसो बैसोनि जागोन? 40 नांगोन 40 न'खराव फिसाजो गोजा दोङो 3 ओमफ्राय बिसि दोङो गाव मारै खबर मोननाय जाखो बेबायदि? बिदि माने खबर मोननायो माने मियायो 5:00 सोनो ओंखारबोदों डिउटियाव
ओंखारबोनाय टाइमाव फैबाय फैयै जोंबो माथो होदो लामायाव मु थांनानै डिउटियाव थांसै होननानै ओमफ्राय दे जोंबो थांबाय बेबो फैबाय फैनानै बेनिफ्राय दैमायावहा नागिरबाय नामा पक्लेनखौ मिथियाखैबो जानानै पक्लेनखौ केसाराव लांदो होननानै फैबाय नागिरनायाव मोनासैदां ओमफ्राय बोरै मा जाखो बेनिफ्राय 8टासोआव न'निफ्राय फन खालामदो पक्लेन गैयाबालाय मा खालामबाय थादो दै सावनानै फन खालामबा फना खनसे रिं जाबायनो रिं जानायनि उनाव खनसे मारिफिनबा सुइच अफ दाउट जाबाय न'खरनिया मा जामारदों मौ दोङो ओमफ्राय मैदेरबो थानायदों गिनाय फैबाय ओमफ्राय नागिरबाय गामिनि 10-12 जनसो मानसि बिदिनो जिं नागिर केसारालासे नागिरबाय गैया मानसिया मोनाखै ओमफ्राय थांनानै बेनिफ्राय फुंनि 5टासोआव सासे ट्रेक्टर लेबार फैदोंमोन जोंनि गामिनि गोजा ट्रेक्टर मावनाय सलिं जमा खालामो दैसायाव बिदिनो हाजिरा मावना जायो ओमफ्राय फैनायाव इयो फटनो नुबाय माने बेनिफ्राय नुनायाव खाथिनि मानसिफोरखौ डिउटि थानायफोर हाथि डिउटि एसे गाबज्रि हरनानै नुबाय नुनानै नायबाय नायनानै बेनिफ्राय थानायावबो जनाय हरबाय जोङो नोंथांमोननि नुनायाव माबाफोर दागो सागो बेबायदि दागोथ' बिदि दागो दोङो खिन्थु खाफालाव आन्थुआव दोलानाय दोङो बेखौ माबायदि महराव मोननाय जादों दा साइकेल बेबायदि दाथ' मानसियालाय दैयावनो दङमोन दा साइकेलनि मथेबाथ' बाय बेलेग थांग्रा साइकेला बेलेग दाबसेयाव दोङो एसेना दोननाय मानसिया दाबसेयाव बिदि आरो दा दाउटाथ' जों दा मानसिनिनो आखाइनि बायदि मोनना लादो आरो जेनेबा सन्देह आरो आं सिखिनिखौनो बुंबाय आरो नालाय बिजिनेसखौ थाबनो खालामनो हाबा सरकारनि फारसे गामिनि जानानै थाब बिजिरनो लुगैदों थारमाने जिहेतु बेयाव सन्देहबो मोनसे जादों नङा होमबा बिनि सायाव थारमाने थार बिजिरनायखौ नायबिजिरनायखौ खालामना लुगैयो आरो जों बेखिनियानो नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो